आं दिनै नोंथांमोननो स्टेट बेंकनि नेट बेंकिंखौ बोरै खालामो बेनि सायाव रायलायगोन एबा खोन्थागोन, खालामनानै देखायगोन आङो नोंथांमोननो। नोंथांमोना आं खालामनाय स्टेपखौ फल' खालामलांबाय थाबानो नोंथांमोना नेट बेंकिंखौ खालामनानै लानो हागोन आरो निजा बेंकआव थाङालासिनो। नेट बेंकिं खुलिनो थाखाय जिथु नोंथांनो नांगोन एटिएम कार्ड आरो पासबुक माने स्टेट बेंकनि। दा नोंथांमोनाव एटिएम कार्ड थायोब्ला नोंथांमोना बेंकआव थांलायनांगौनि गोनांथि गैया। जिथु आरो एटिएम कार्ड माने गैया अब्लाथाय नोंथाङा थांनांगोन आरो दा गिबियावनो भिडिअखौ शुट खालामनायनि सिगां नोंथांमोना लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै ला। बेनिफ्राय भिडिअखौ बारा गोलाव खालामालासिनो नोंथांमोना आं खालामनानै देखायनोसै। गिबियावनो नोंथांमोना नोंथांमोननि मबाइलाव ब्राउजार नङाबा क्रोमआव एबा बे अपेन खालामनानै ला आरो बेनिफ्राय बेयाव सार्च खालामबानो जाबाय onlinesbi.com होननानै। जिथिया onlinesbi.com होननानै सार्च खालामगोन अब्लाथाय टप लेभेलावनो मोनसे साइट फैगोन। बेयाव लिरनाय फैगोन स्टेट बेंक अफ इन्डिया। बेयाव नोंथांमोना क्लिक खालामोब्ला साइडआव आगदा साइडखैजा गोजौथाराव मोनथाम डट दं, बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो बेयाव गाहायखिजा फैनानै डेस्कटप साइट होननायाव क्लिक खालामनानै लाफिन आरोबाव। अब्लाथाय बे जाबाय डेस्कटप साइटआ गेवो। बेनिफ्राय नोंथांमोना बेयाव नुदों जानांगौ लगइन खालामनाय दङ बेयाव। बेनिफ्राय बेयाव गोबां दं आरो दा नोंथांमोना जेरावबो क्लिक खालामालासिनो मोनसेल' माबायाव हाबनांगौ। दा बेनो जाहैबाय निउ रेजिस्ट्रेसन होननायाव क्लिक खालामबानो जाबाय। दा नोंथांमोना आङो खोन्थिबाय थाखानो बेयाव क्लिक खालाम। दा क्लिक खालामनानै बेयाव नोंथांमोना अकेखौ होबानो जाबाय। जेबो साननांगौनि गोनांथि गैया। बेयाव अके होयोबाथाय मोनसे पेज गेवना फैगोन। बेयाव पासबुक आरो गोबां माने एकाउन्ट नाम्बार आरो गोबां बिदिनो डिटेल्स बिगोन आरो दा बेयाव अके खालामनानै ला। क्लिक खालामखांनायनि उनाव मोनसे नैबिदि पेज फैगोन। दा बे पेजाव नोंथांनाव एकाउन्ट नाम्बार आरो CIF नाम्बार, ब्रान्स कड, मबाइल नाम्बार बिदि सोंगोन आरो दा बेयाव एकाउन्ट नाम्बाराव नोंथाङा एकाउन्ट नाम्बारखौ होनानै ला नोंथांनि एकाउन्ट नाम्बारखौ। ओमफ्राय CIF नाम्बार बे एकाउन्ट पासबुकआवनो थाखायो, बेखौ नायनानै बेयाव एन्टार खालामनानै होबानो जाबाय, फिलआप खालामना। बेनिफ्राय गाहायाव ब्रान्स कड दं। ब्रान्स कडआ नोंथाङा जेराव माबे ब्रान्सआव एकाउन्टखौ खुलिदोंमोन बे ब्रान्सनि कडखौसो होनांगौ। ओमफ्राय गाहायाव हादोरनि नामखौ होदो, नोंथाङा माबे हादोरनि। जोंथ' इण्डियानि नालाय इण्डियाखौनो होखानांगोन। इण्डियाखौ सेलेक्ट खालामनानै ओमफ्राय बेनि उनाव गाहायाव मोनसे दंबावो रेजिस्टार मबाइल नाम्बार। दा रेजिस्टार मबाइल नाम्बारा नोंथाङा एकाउन्ट खुलिनायाव जाय नाम्बारखौ होदोंमोन मबाइल नाम्बारखौ, बे नाम्बारखौसो होनांगौ। ओमफ्राय बेयाव फेसिलिटि रिक्वायर्ड होननाय दं मोनसे, बेयाव मोनथाम अपसन फैगोन क्लिक खालामोबाथाय। दा बे अपसनाव मोनथामनि गेजेराव गोजौआव जा दं फुल ट्रेन्जेकसन राइट्स होननायखौ क्लिक खालामनानै लाबानो जाबाय। बेखौ क्लिक खालामबाथाय जों गासिबो खामानिखौ मावनो हायो। बेंकआव थाबासिनो जेरै फैसा ट्रेन्सफार खालामनाय आरो बेलेन्स चेक खालामनाय, बेखौ गासिखौबो जों नेट बेंकिंआव नायनो हायो आरो बेखौ होयोबाथाय बे अपसनखौ। ओमफ्राय गाहायाव नोंथांमोना नुबावदों जानो हागौ मोनबा नाम्बार दं। बेयाव मोनबा नाम्बारखौ लांदां जायगायाव फिलआप खालामना होनांगौ। बेखौ फिलआप खालामखांना होखांनायनि उनाव साबमिट बटनाव क्लिक खालामना होबानो जाबाय। क्लिक खालामनाय लोगो लोगोनो बेयाव मोनसे बिदि अपसन फैयो एबा पेज गेवो आरो बे पेजाव OTP नाम्बारखौ फिननाय गोजौआव नोंथाङा लांदां जायगायाव नुदों जानांगौ। बे गोजौआवनाय आं थिरसिन होनानै होदों। बे OTP नाम्बारा नोंनि रेजिस्टार मबाइल नाम्बाराव कड फैयो आरो दा बेखौ साबमिट होखांनायनि उनाव आइ हेभ माइ एटिएम कार्ड नोंनाव एटिएम कार्ड दंब्लाथाय बेयाव एटिएम कार्डखौ बेखौ फार्स्टनिखौ होनाबानो जाबाय। जुदि नोंथांनाव एटिएम कार्ड गैयाब्लाथाय सेकेन्डनिखौ क्लिक खालामनानै साबमिट खालामबानो जायो। दा नोंथांनाव एटिएम कार्ड दं नालाय साबमिटखौ होनानै होदो। बेखौ सेलेक्ट खालामनानै साबमिट खालामखांनायनि उनाव बिदि मोनसे पेज गोदान खेवो आरोबाव। दा बे पेजाव नोंथांनाव एटिएम कार्डनि डिटेल्स फैगोन। दा बेयाव कार्ड नाम्बार होनो होदों एटिएम कार्डनि नाम्बारखौ। बेनिफ्राय एक्सपायार डेट आरो इयार्सखौ होनो होदो बेयाव। ओमफ्राय कार्ड हल्डार नाम, नोंथांनि एकाउन्टआव जि नाम दं नोंनि नामखौ होनो होदों। एटिएम कार्डनि पिन नाम्बार होनो होदों। बेनिफ्राय एटिएमनि पिन नाम्बारखौ होनो होदों। बेनिफ्राय नैबेयाव कड होदों। बे मोनबा कडखौ नोंथाङा नैबे लांदां जायगायाव फिलआप खालामनानै प्रसेसआव होनाबानो जाबाय। दा बेखौ फिलआप खालामना प्रसेस होखांनानै मोनसे पेज खेवबावगोन।
दा नोंथांमोना बेखौ मावग्रोजोबदो कार्ड नाम्बार एक्सपायार नाम्बार बेफोरखौ दा बेयाव आं क्लिक होना होबाय प्रसेस खालामनायनि उनाव नै बिदि मोनसे गोदान पेज बेयाव फैबाय दा बेयाव नोंथांमोना नुदों जानांगौ इउजार नेम आरो पासवर्ड बिदों दा इउजार नेमखौ नोंथांमोना गुबुना मिथियैखौ हो नोंथांमोना जि इउजार नेमखौ बांसिन मोजां माने टाइट सिकिउरिटि माने रावबो मिथिस्लाबै बिदिखौ होना होबानो जाबाय जेरै एग्जाम्पलाव बेयाव होदों रबि शर्मा बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय राजिब 1 2 3 बिदिनो आरो माने नोंथांना जेनेबा नामा रिंखांबा दा रिंखां 1 2 3 नङाबा रिंखां 0 0 बिदि होजायो ओमफ्राय पासवर्डखौबो नोंथाङा जेरै फेसबुकफोराव दोनो बेफोरबायदिनो दोननो हायो रावबो मिथियो आरो माने फुरा मानसिफ्रा रावबो मिथियै बिदि दोननांगौ माने गावनि सिकिउरिटिखौ माने जेसे हायो एसेनो गेदेर खालामनांगौ आरो माने रावबो मिथिस्लाबै दा बेयाव एग्जाम्पोलखौ होखाजोबखादो पासवर्डफोरा माबायदि जानांगौ पासवर्डआबो सिगांनो केपिटेल लेटार जाखानांगौ अब्लाबो जिमेलखौ जेरै खालामो नोंथांमोना जिमेलनिखौ बिदिनो दा बे इउजार नेमखौ क्लिक खालामदो इउजार नेमखौ नों जि इउजार नेमखौ होगोन बेखौ माने एभेलेबल नोंनानै नैबेयाव नायनो हायो आं दा रेड सिन होनानै होदोंमोन नैयाव बेयाव दा दंबाथाय बियो बिदि ग्रिन कालार जागोन ओमफ्राय आं माने बेखौ आइ एक्सेप्टेड ओरैनानै होनांगौ क्लिक मोनसे टिप्सनि उनाव पासवर्डखौ होदो पासवर्डखौ बेयाव होखांनायनि उनाव साबमिट बटनखौ क्लिक खालामनानै हो जिथिया क्लिक खालामना होगोन अब्ला नोंथांनिया गासिबो क्लियार जाबाय होननानै नोंथाङा सानना लादो आरो ओमफ्राय बेयाव लिरनाय फैखागोन साक्सेसफुलि रेजिस्टार फर इन्टारनेट बेंकिं ओरैनाय नोंथांनि रेजिस्ट्रेसन जि रेजिस्टार होनाय खालामनायमोन बे जाबाय आरो माने नेट बेंकिंनिया कमप्लिट जाबाय दा बेयाव क्लस खालामनानै नोंथांमोना लगइन खालामनो थाखाय गोदानै अनलाइन sbi.com ओरैनानै सार्च खालामखांनायनि उनाव बे दहायनि फैसा दा बेयाव बिदि पेजखौ फैगोन लगइनखौ नोंथांमोना नुदों जानांगौ आं दासो आन्दार माने बेयाव रेड सिनजों फोरमायदोंमोन दा बेयाव नोंथांमोना बेयाव लगइनाव क्लिक खालामबाथाय बेयाव मोनसे बिदि पेजखौ फैगोन दा बे पेजाव कन्टिनिउ टु लगइन ओरैनाय मोनसे फैयो दा बेयाव आं रेड सिनजों खोन्थिखादों बेयाव क्लिक खालामोबा दा मोनसे बिदि पेज फैयो बेयाव इउजार नेम आरो पासवर्ड होनांगोन दा बयसो जा खालामदोंमोन नोंथाङा बेखौ पासवर्डखौ होखांनायनि उनाव लगइनखौ खालामनानै लगइन बटनाव क्लिक खालामबा बिदि मोनसे फैगोन बेयाव नेभार एबा सेभ होननाय फैदों बेयाव नेभारखौ होना होबानो जाबाय नोंनि पासवर्डखौ माने सेभ खालामनानै लानो बेयाव होनायनि उनाव लोगो लोगो बेयाव मोनसे प्रफाइल पासवर्ड फिलआप खालामनो होनाय फैयो दा बेयाव गाहायाव गोबां नट्स होनाय दं बे नट्सखौ नोंथाङा फरायनानै लानो हागोन माबोरै खालामनांगौ बेखौ फरायखांनायनि उनाव नोंथांमोना मोजां फरायखांनायनि उनाव आरो मानोना गोजौआव थांफिननानै माबानानै लाफिनबानो बेखौ पासवर्डफोरखौ दोनबानो जाबाय दा पासवर्डखौ दोननो थाखाय मा खालामनांगोन बेयाव होनाय दङ एन्टार पासवर्ड होनानै लादो बेनिफ्राय कनफार्म होफिननानै लादो पासवर्डखौ जा क्लिक खालामनायनि उनाव माने कुइसन नोंथाङा खालामनांगौ आरो माने नोंथाङा कुइसन खालामनांगौ बबे मोनसे कुइसनखौ नोंथाङा चयस खालामना लानो दा बेयाव नोंथाङा गोबां बे कुइसनखौ माबे कुइसनखौ नोंथाङा मोजां मोनो बेखौ होनानै लानो हागोन आरो माने दा व्हाट्स योर फेभरिट स्पट दा बेखौनो होबाय दा बेयाव होयोबाथाय दा कुइसननि एन्सारखौ गाहायाव होनो होखादों मोनसे ब्लेंक माबा लांदां जायगा दंखायो दा बे एन्साराव बेनि एन्सारखौ होना होदो नों माबे माने मोजां खेलाखौ मोजां मोनो बेखौ बेनि उनाव बार्थ होनांगोन डेट अफ बार्थ बेनि उनाव नोंथाङा माबे जायगायाव जोनोम जादोंमोन बेखौ प्लेस अफ बार्थ बेखौ होनानै सेभ खालामनानै होबानो कमप्लिट जाबाय नोंथांनि नेट बेंकिंआ दा नोंथाङा बेयाव जि मावनो गोसो मावनो हासिगोन जानांगौ नोंथांमोना मोजाङै बुजिबाय जिथु नोंथांमोना बुजियाखैबा कमेन्ट बक्सआव मेसेज खालामबानो जाबाय आं नोंथांमोना मोजाङै बुजायनानै होगोन मा खालामनांगौ दा दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय